मा मिथिखो नों होनबा दा जेरै नोंखौ थैजासे बुगोन आं गथ' मिथिखा मा सुथाय जायखि थैयाबोलै बेफोरबायदि मानसिया दे सोंगोन आला गुन्दा साइस साला दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि दैदेनगिरिफोरा मा बाथ्रा बुंखो स' रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांदो दिनै बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे जेसेबांनो बिजाथिफ्रा देरहालांबाय स' बिथांमोना समायखिरा लानायजों लोगोसे गोबां बाथ्रा जोंनो फोरमायदों दा नोंथांमोना नायदो लोगोसे खोनासंलांदो आं श्री रबिराम नार्जारिया इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव गोसो गोथारै आयेन आफादजों सुजुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन मन्थ्रि जानानैथ' आङो ट्रेन्सपर्ट बिभागनि खामानि मावनांगोन दा आरो बिराद जरुरि जादों नै जिहेतु हादोर नाङैनो बुहुम नाङैनो थावनि सर्टेज जाबाय दा बे हिसाबै जोंनाव दा ट्रेन्सपर्टेसनाव थाव गैया माने गारि सलासला खमायसिगोन दा जोंहा मोनसेल' उपाय दङ इभि बासजों इभि भेहिकेल बाहायनांगोन बे खेथ्रआव जा मावनांगौ बिराद थासिगोन ओंखायनो गाबोननिफ्राय अफिस लानानै मानगोनां गिबि मन्थ्रिजों रायलायनानै मा खालामजायो बिनि सायाव पुरा इमारजेन्सि खामानि मावगोन आरो गिबि खामानिया नोंथांनिया इउसिसिआथ' एबार दाखिल जागोन खिन्थु बिनि सायाव सावरायनाय जागोन आरो इउसिसिआथ' भारतनिफ्राय स्टेटफ्राव जाबाय आरो जों नायदों बेवहाय जोंनि ट्राइबेल इनक्लुड गैया बाहेरायाव दङ इउसिसिखौ लानानै बिरोधि हान्जानि मानसिफ्रा जिबायदि बुंदों बेबायदि सिन्था जानांगौ जेबो गैया माने बे आयेन जाबाबो जों माबा मोनसे इम्पेक्ट गोलैगोन आंनि बुजिनायाव जेबो गोलैया आरो ओंखायनो माने माबाजों बेनि सायाव डिसकासन जागोन मा जायो बयबो मिथिगोन मानसिफ्रा 2016 আরম্ভ করি এবার 2026 যার ফলত মই তৃতীয়বাৰৰ কাৰণে এবাৰ বিদায় হ'বলৈ সুযোগ পালোঁ আমাৰ দলৰ কৰ্মকৰ্তা বহুত কষ্ট কৰিছে আমাৰ হাগ্ৰামা ছাৰ তেখেতে মোক আশীৰ্বাদ দিছে আমাৰ মাননীয় সন্মানীয় ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া তেখেতেও যথেষ্ট আশীৰ্বাদ দিছে তাৰ কাৰণে আজি ইয়াত আমি ভাবিলোঁ কি যেহেতু ৰাইজে মোক ইমান আশা কৰিছে এইখিনিতো মই কৰিবই লাগিব কিন্তু কৰিব যেহেতু সময় লাগিব তো এই সময়ত মুহূৰ্তত মই কি কৰিম মুহূৰ্তত মই মাত্ৰ এটা ধন্যবাদ যাচিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমাৰ দলৰ কৰ্মকৰ্তা বিষয়ববীয়া বিভিন্ন দল সংগঠনৰ বিষয়ববীয়া আমাৰ যিসকলে ৰাইজে আমাক ভোট দিলে ধন্যবাদ দিম বুলি আজি অনুষ্ঠানটো ৰখা হৈছে ৰাইজে যথেষ্ট আহিছে পুনৰ মোক আশীৰ্বাদ দিছে বহুত উৎসাহ যোগাইছে মই যিমান পাৰোঁ কাম কৰি যাম সমষ্টিটো উন্নয়ন কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিম মন্ত্ৰী জানানैथ' आङो ट्रेन्सपर्ट बिभागनि खामानि मावनांगोन दा आरो बिराद जरुरि जादों नै जिहेतु हादोर नाङैनो बुहुम नाङैनो थावनि सर्टेज जाबाय दा बे हिसाबै जोंनाव दा ट्रेन्सपर्टेसनाव थाव गैया माने गारि सलासला खमायसिगोन दा जोंहा मोनसेल' उपाय दङ इभि बासजों इभि भेहिकेल बाहायनांगोन बे खेथ्रआव जा मावनांगौ बिराद थासिगोन ओंखायनो गाबोननिफ्राय अफिस लानानै मानगोनां गिबि मन्थ्रिजों रायलायनानै मा खालामजायो बिनि सायाव पुरा इमारजेन्सि खामानि मावगोन आरो गिबि खामानिया नोंथांनिया इउसिसिआथ' एबार दाखिल जागोन खिन्थु बिनि सायाव सावरायनाय जागोन आरो इउसिसिआथ' भारतनिफ्राय स्टेटफ्राव जाबाय आरो जों नायदों बेवहाय जोंनि ट्राइबेल इनक्लुड गैया बाहेरायाव दङ इउसिसिखौ लानानै बिरोधि हान्जानि मानसिफ्रा जिबायदि बुंदों बेबायदि सिन्था जानांगौ जेबो गैया माने बे आयेन जाबाबो जों माबा मोनसे इम्पेक्ट गोलैगोन आंनि बुजिनायाव जेबो गोलैया आरो ओंखायनो माने माबाजों बेनि सायाव डिसकासन जागोन मा जायो बयबो मिथिगोन मानसिफ्रा आं मुस्लिमा शिवली महिलारि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन आं भारतनि जारगोरा आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आरो आंनो मावनो होनाय
बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।